गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै गासै रायजो राजानिसिम मोनाबिलिनि समनि गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। दा दिनै जोङो फिन मोनसे भिडिअ लानानै फैदों BBWA आफादा माखासे जाथाय जानानै थांदों साननैसो सिगां। दा जोङो मोनसे ससियेल मिडियानि थ्रुयै BBWA आफादा सासे सेंग्राखौ जोङो वान्टेड हिसाबै फोसावनाय जादोंमोन। बिथांनि मुङा गिनेन बसुमतारीमोन। बिथांखौ जोङो माखासे दाय मोननायनि जाहोनाव बिथांखौ जोङो वान्टेड फोसावदों जोंनि BBWA आफादनिफ्राय। मानो होननानै बुङोब्ला जोङो फोसावनो गोनां जादों। दा गोबां रायजो राजाफ्रा दुखुबो मोनदों जानो हागौ बा गोबां कमेन्ट्सफोर खालामहरदों फेसबुक पेजावहाय जोंनियाव आद्रा खिद्रा जाथायखौ मिथिजोबा हसिया माने मा वान्टेड होनाय जाखो खोथाखौ मिथिजोबोबा मोजां जागौमोन। बा सोरबाया बुंदों भिडिअ होनाय लोगो लोगो जाथायखौबो फोरमायनांगौ होननानै बा फट'सफोर आपल'ड खालामबा होननानै। दा बेवहाय जोङो नोंथांमोननि साननाय बायदि जों मावजोबनो हाया। जोंहा माखासे खोथा थायो सिङावहाय। लुगैनाया बयबो गावबागाव गोसो बायदि लुगैयो, नाथाय जोङो नोंथांमोननि लुगैनाय बायदि मावजोबनो हाया। जोंहा अनेक खोथा थायो। बिनि जाहोनाव जोङो बेखौ जोङो अनलि वान्टेडल' होनानै कन्टेक्ट नाम्बार होनानै आरो बिथांनि मुंखौ होनानै जोङो आपल'ड खालामनाय जादों। दा बेवहाय जों माबाफोर गोरोन्थि जादोंबा जों BBWA आफादनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय। नाथाय जों दिनै बे वान्टेड जे जोङो फोसावदोंमोन जों बेखौ BBWA आफादनिफ्राय बोखारनानै लाफिनबाय। दा बिथाङा जोंजों जाय गिनेन बसुमतारीखौ जों वान्टेड होदोंमोन बे बिथाङा आफादजों फैनानै गाव सावरायफैबाय। गावनि दाय दसफोरखौ बियो आफादनि थ्रुयै बा आफादजों लोगो हमनानै गाव सिमान जाफैबाय। मानोना बे बिथाङा जों कन्टेक्ट खालामसेयावबो बा जोंखौ जेबो रेसपन्सिबिलिटि होआखै। जों आफादाव सावरायनो होननानै लेंहरसेयावबो बिथाङा माने जोंजों मोगा मोगि जाफैयैनि जाहोनाव जों नागिरनानै मोनैयाव जों बिथांखौ वान्टेड फोसावनांगौ गोनांथि जादों। दा बेनिखायनो जोङो दा गावनिफ्रायनो सोंनोसै बिथाङा माने बिनि दायखौ आं फंनैसो खोन्थाहरनि। बिथाङा माने बावैसो सिगां जोङो आसारानि बरगयारी मुंनि सासे हाबा जाखानाय गथ' सानै गोनां हिनजावनि फारसे जोङो भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। बिथांखौ जों दाख्लै सिकाग'बिनिफ्राय लाबोदोंमोन। दा बेवहाय बे बिथांनि आखाइ दङमोन। माने बियो दान मोननैनिफ्रायनो बिथांजों टाचआव दङमोन। एसे दोनखावनाय बायदि जादोंमोन। दा बेवहाय जोङो हिनजावखौ लाबोखांनायनि उनावहाय बेखौ मोनैनि जाहोनाव जों कन्टेक्ट खालामसेयावबो बे बिथाङा जोंखौ रेसपन्सिबिलिटि होयैयाव जोङो बे वान्टेडखौ फोसावदों। दा दिनै फैबाय गावनिफ्रायनो जोङो सिदायै थोंजोङै सोंनानै लानोसै रायजो राजाफोरनि सिगाङावनो। बेखौ ला नोङो नोंनि मुंखौ खोन्था, गामि बबे जायगानि मिथिबाय, नोंनि मुङा मा बा नोंनि गामिया बबेहाय थायो बेंगलराव, बेखौ दे नोंनि डिस्ट्रिक्ट खोन्थाहर दे। मोजां बुंफिनदों आं। दे जायो। आंनि मुङा गिनेन बसुमतारी आरो आंनि गामिनि मुङा 1 नं सालबारि आरो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट गोलैयो। चिरां डिस्ट्रिक्टनि आरो आं। नोङो आसारानि बरगयारिजों बेवहाय नोङो स्टेटमेन्टआवहाय बुंदों मास मोननैनिफ्राय नोंसोरो मेसेज गेलेलायोमोन, बेनिफ्राय बेंगलरावहाय 1.5 मास जाबाय नों बेखौ दोननाया, नङा होमबा? बबेबा मोनसे जायगायावहाय। दा नोङो बेवहाय दहाय बुंदोंमोन मोजां मोनलायोमोन होननानै। बे मा नंगौना नङा? बे खोथायाथ' सैथो बायदियानो जाहैबाय। सैथोआनो ना, नङा होमबा? नों दहाय बुंनानै लादों। सैथोआनो। जिखुनु जाया नों मोजां मोनोमोन। मोजां मोनोमोन, मोजां मोनोमोन। सैथो खोथाखौ बुं मिथिबाय फंबाय। बेयो माने नोंनाव नोंनि भुलखौ नों सिमान जानायसो रायजोनि सिगाङाव, मिथिबाय? बेनिफ्राय जाहाथे नोंनि बे वान्टेड होजानाया नों दिनैनिफ्राय निमाहा बियोबा नोंना बेनिफ्राय गैला। दा बे नोङो जोंनि कन्टेक्ट खालामनाय बा जोङो बे आसारानिनि मबाइलजोंनो कन्टेक्ट खालामदों, नों बेवहाय मानो आफादखौ रेसपन्सिबिलिटि होआखै? बेवहाय आं माखासे खामानि बिजिनि थाखाय आं बेखौ रिप्लाइ खालामफिननो हायाखै। आं बेनि थाखाय फनबो खालामफिननो हायाखै। मालाबा मालाबा आंनि डिउटिया फुंनि 8थानिफ्राय लानानै मालाबा 11ता 12तासिम जायो। बेयावहाय आं उन्दुबायमोन। बेयाव आं फनखौहाय रिटार्नलि आं रिसिभ खालामनानै आं खोथाखौहाय बुंहरफिननो हायाखै आरो। नों साननै टाइम मोनदोंमोन, नङा होमबा? साननै टाइम मोनदोंमोनब्लाबो। दा साननै टाइम मोनाखै, नों वान्टेड होनाय लोगो लोगोसो हांखुर जाबाय आंनाव कन्टेक्ट खालामनाया। इमारजेन्सि कन्टेक्ट खालामबाय मेसेज बेसेबांबा गोलाव लिरना हरबाय। बेफोरथ' जायाना। दे जेबो नंला, जों बेखौ अब्लाबो सावरायनायनि गेजेरजों दा प्रब्लेमखौ सल्भ खालामजोब्बाय। दा नोङो इयुनाव खिन्थु नेक्स्ट टाइम बे हिनजावजों रायज्लायबावगोन? रायज्लाया। आरो नोंथ' बेनो मबाइलबो गथायदों, नङा होमबा?
मबाइला गावनि गाज्रि जानायखाय आं बेखौ हरनाय जादोंमोन। दा नोंनाव गोरोन्थि दं नों मानिनानै लायो ना लाया? लायो। मा गोरोन्थि जाया नोंनाव? आंनि गोरोन्थिया बेनो आं बेखौहाय न'आव खोन्थाहरना लासिनो आं 1.5 मास बेखौहाय सिरि सिरि दोननाय बायदि जादों। दा बेनो रायजोफोर खोनाखाबाय जोंनि वान्टेड होनायनि मेन मिनिङा बेनो माने सासे हाबा जाखानाय गथ' सानै गोनांखा हिनजावखौ बियो न'खराव खोन्थाहरा हसिया गावसो 1.5 मास गावनो मोनसे जायगायाव शिकाग'आव बेयाव दोनखोमाहैदोंमोन। दा बे जाहोनाव जों बिथांखौ वान्टेड होनाय जादों। दा वान्टेड होजाखांनायनि उनाव बे बिथाङा जोंनि सिगाङाव फैबाय बा रायजो राजानि सिगाङावनो दिनै रोखा जाबाय। दा बे जाहोनाव जोङो बेखौ वान्टेड होनाय जादों। दा जों सावरायलायनायनि गेजेराव जोङो बे प्रब्लेमखौ सल्भ खालामबाय। दा दिनै बे फंबाया नोंना मामोनलाय निजोम बरगयारि फंबाया गावनि हिनजावखौ लानानै थांसिगोन। दा निजोम बरगयारि आरो आसारानि बरगयारिनि कमेन्टखौथ' नोंथांमोनहा दाख्लैनो खोनाखाबाय। बेखौ जोङो दाख्लैनो गथायखाबायमोन। नाथाय नैबे फंबायना पेन्डिं थानाय हिसाबै जोङो दिनै गुवारै सावरायनानै बे दावराव दावसिखौ दिनै जोङो बेहायनो प्रब्लेमखौ सल्भ खालामबाय। दिनै जोंनि BBWA आफादनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जोंहा मोनसे फिसासा खथा दं। बेवहायनो जोङो अफिस बायदि बेवहाय जों सावरायनानै जों प्रब्लेमखौ सल्भ खालामबाय। दा रायजो राजाफ्रा रोखा जाबाय जानांगौ। दा बेनिखायनो जों खावलायनो सानो गासै बर' रायजो राजाखौ सोरबाफोर जुदि आननेसेसारि आइजोफोरा बेंगलरफोराव बा गुबुन रायजोआव फैनायफोरखौ नोंथांमोननाव जुदि सापर्ट बियोबा नोंथांमोनहा डाइरेक्टलि न'खराव कन्टेक्ट खालामना खोन्थाहर। जाहाथे नैबे फंबाय बायदि मोजां मोननानै बा माबा मोनसे साननानै सेक्रेटलि बबेबा जायगायावहाय दोनखुमाहैनाय बेफोरबायदिखौ दा नाजा। बेफोरबायदि खालामनो नाङा। माने न'खराव दैथायहरनाय बा न'खरनि मानसिजों कन्टेक्ट खालामनानै जाहाथे जोङो रिकभार खालामहोफिननो हायो न'खरनि मानसिखौ बेबायदिखौ जों मावजानो बयखौबो लुगैयो। दा दे दाया जेखियानो जादोआ बिथांमोननि गेजेराव बा जोंनि गेजेराव जोङो दिनै सावरायलायनायनि गेजेराव बे गासै प्रब्लेमखौ जों सल्भ खालामबाय। नाथाय नेक्स्ट टाइम नैबे फंबाया गिनेन बसुमतारी फंबाया जुदि बेफोरबायदि आयेननि बेरेखा बा सोरनिबा न'खरखौ सिफायनो थाङोब्ला जों BBWA आफादनि नोजोराव जुदि बेफोरबायदि नोजोर फैबावोबा बा रायजो राजाफोरनि नोजोराव दा नोंथांमोनहाबो जोंनो खबर होनो हागोन बा जोंबो होगारनाय नङा ओरैनो। आरो बे आसारानि बरगयारि याबो जुदि बेफोरबायदि मावोब्ला बेखौबो नोंथांमोनहा आसि थुनानै थाबैनो खोन्थाहरनो हागोन। जोबथायाव बेखौनो आङो नोंखौ खावलायनो सानो नों रायजो राजानिसिम मा बुंहरगोन? नों निमाहा बिहरदो बयनावबो मिथिबाय। आंनि रायजो राजानिसिम निमाहा बिनाया बेनो आं बेखौ मिथिनानैबो आं हरखाब गावनि न'आव खोन्थाहरनाखै। बिदिनो गुबुन जायगायावहाय खामानि मावनो होननाय जायगायावहाय आं दोनथ'नाय जादों। आंनि गोरोन्थिया बेनो बेखौ आं गावनि फिसायनि सिगाङावहाय आंजों कन्टेक्टआव दं होननानै आं खोन्थाहरनाय जायाखै हरखाबै। बेनो आरोना आंनि बुंथिनांगौआ। दे गोजोननाय थाबाय दे। दा दिनै बेखिनियानो रायजो राजाफोर जों बेखिनिखौनो नोंथांमोननो गुवारै फोरमायहरबाय। वान्टेड जों लिरनानै होनाय गाहाय खोथाया बेनोमोन। दा नोंथांमोनहाबो क्लियार जाबाय जानांगौ। दा दिनै बेखिनियावनो जोंनि बे सुंद' मेल एबा भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।